24 जाबाय जानानै 25 26 8 गिबियावनो गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनि खेसेयाव जय हिन्द लोगोफोर आं दिनै क'क्राझाराव दंफैयो खारनो थांनि बेनिफ्राय सेक्रेटारि अफिसाव बड'लेण्ड हायुङारि गौथुम बड'फा नोगोर बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आं माने गोबाव दिननि उनाव फैदो बेनिफ्राय बेखौ नायनाय जायामोन मा लिरनाय खारनासो थांनांगोन बेरायनो फैदों क'क्राझाराव थांजायो ना थांजायो जेबो नङा दे जेबोथ' प्रब्लेम जाया What is your name? Injina Sarigiyadi. कौन सा क्लास में पढ़ाई करते हैं? 6. आप कौन सा क्लास में? 2. क्या नाम है? Deksugiyari. पापा है? Ada. Thank you ada itu nanti. Oh. Masuk karangan lebih hai. Nah ini. Oh. बेजों मा लिरदों थेंक्स गोजोन्थों कासार माइबं आहा बेजों मा ग्राउन्ड नामा बर' हारिनि खामानि दंबोयो आरोना Good morning. Mana nayo Ano Punsuri Basumatay. Pansuri Basumatay बेयावनो थायो टाउनावनो थायो Oh, बे एक्सिस बेंकनि अपोजिट आवहाय थेंक इउ रायदाव नायनो थाखाय लोगो मोनगोन नायबाय थायोना थेंक इउ दिनै बेदर जायालै ना बाथोन नंगौ दिनै सानसे दिनै बेदर जाया ना बाथोनल' सानफ्रोमबो बेदर जाबालाय मा जागोन रफा उपेन्द्रनाथ ब्रह्म ओरै राउन्ड आरोना नुलालै दिनै फबिथार गोबां खामानि दंबावो आरोना नै दासो मावगासिनो बे मोनजोबना अयलाय लोगो हमनांगौ बा एप्लिकेसन लिरनांगोन अब्लासो मावा बे जाया बे क'क्राझार टाउना दिनै मा जाखो आसरित दिनै टाइमा नै 6:52 बेफोरबायदि फगि जाजोबदों क'क्राझार टाउना मानो लायदों ना लायाखै गारिखौ होदो ना फ्लाइअभारसिम थांनि खार स्प्रिन्ट दा स्प्रिन्ट खारजागोन दे सानैसो स्प्रिन्ट खारजागोन दे दिनै माने क'क्राझारनि महरानो आलादा स्प्रिन्ट खारगोन दा स्प्रिन्ट दिनै बोथोरानो आलादा गोहोबाय लाक्की चलो हमखादो लाखादो चलो आइथिं गोजौआव आयौ थैबायलां कम्पिटिसन साला नायथारगोन आं दे 1 2 3 4
5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 Hey, halal. 23 24 Jabai janani. 25 26 27 28 29 hey hagla 50 hey Next to hune yani bura buri yazar khazana. Simo थांनि Simo बेलेग गैला गैला नायनि बेफोराव ओरैनो थानाय मोनलै आं Yes! Woo! Yeah! Yeah! Dile, Ani ushi gelle. dile. Bizim şaşırın mı? Ro. De. Budra muli. Janani. De santar. De. Hele. Ada kiri leis kau himan. Dah hala. Hala ni ro. Burai bayu na. Dile kesi bu. Ro hagan. Hagan de. Jai. Ni lukhan ni batu six figure iji muna na. De. Kamu sah sungke. De. Six figure nuja sungke. Dile jangan de. Hele ne kari je. Beta आंनो सिक्स पेक देखायग्रामोन ना दा आं देखायनानै जाबाय दे लास्ट वान होथार दे सिमाव थांसै Hagan di konco. दे होथार नायथारनि Nei bibu suka chicken hain na getla. आखाया जर गैलाना लासै थां Akhirnya je. जालाखौ हाला नों दिनै बोथोरानो आलादा जाबाय लोगोफोर Ya bisno. Mana laki. माने लाखि होनना बुंनांगोन क'क्राझाराव माने बोथोरा बेफोरबायदि आरोना दिनै जिमाव थांसै बेनिफ्राय दा माने जिमावबो रावबो लोगो गैया थेवब्लाबो आं जिमाव थांनानै रायलायगोन साननैनि थाखाय जिम खालामनो हागोन हाया थांसै जिमाव चले